Nah, dengan bitangan dari komedi music video ni gahay aktor, faupunggur. 1, 2, 3, go! जोंहा दिनैनिफ्राय बिथां गपाल स्वर्गियारिनि मोनसे आबुं कमेडि बर' मिउजिक भिडिअ दिनैनिफ्राय शुटिं लाजेननायनि सुबुं महर लानाय जादों आरो बे एलबामनि मुङानो जाहैदों दारि माने फुल स्टप नङा आरोना दारि माने बे जिथु मुस दारि आसा खालामो बे मोजाङै दिनैनिफ्राय जागायलांनानै जेबो जेंना जेंसि जायालासिनो जोङो बे मिउजिक भिडिअखौ शुट लानानै रायजोफोरसिम फोसावनो हायो बेयावहाय जोंहा फावखुंगुर हिसाबै नेरसोन दैमारि आरो फावखुंग्रि महरै मोननो हादों जोङो जया बसुमतारी बिथांमोना गोदान नङा गोजामानो सिगांबो गोबांखिनि मिउजिक भिडिअबो खालामबाय रायजोफोरजों अनसायजागोन मोजां जागोन बेखौ आसा खालामबाय आरो दिनैनि बे शुटिं मुहुर्तनि समाव जों बे एलबामनि जितु शुभ आरम्भनि जागायनायखौ बेखेवनो थाखाय जोंहा बिथां करिय'ग्राफारबो खालामगोन डाइरेक्सनबो होगोन बिथाङानो खेबगोनबो आरो बिथाङानो लिरिक्स टिउन होनाय बा ओभारअल माने कभार खालामनाय बायदि जाहैदों बिथांखौनो दिनैनि बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टर हिसाबै नारेंखल खुबनानै बिदि शुभ आरम्भखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय जोङो बानायदोंमोन 3 बाजै आं बिदिनो कमेडि माखासे भिडिअफोरखौ बानायनो मोजां मोनो आङो मेथाइफोरखौ मोजां मोनो दा बेयाव जोंजों हेफाजाब होबाय फिल्म बानायनायफोरावबो मिउजिक बानायनायावबो एसेबाबो फंबाय मलिन बिथाङा बहुद हेफाजाब होदों थाफानानै आरो लोगोसे दिनैनि बे समाव नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो दिनैनि बे कमेडि मिउजिक भिडिअ दारि बेखौ आं बेखेवनो थाखाय नारेंखल बुख्रुबनाय बेखेवनो थाखाय आं आखायाव लाबाय मिउजिक भिडिअनि शुभ मुहुर्त बिनि हाबाफारिखौ फोजोबनानै जितु शट लागोन शुटिंनि हाबाफारिखौ जागायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय Dari बड' कमेडि मिउजिक भिडिअखौ बिथां गपाल स्वर्गियारिया डाइरेक्सन होदों करिय'ग्राफबो खालामदों खेबदोंबो जोबोद मोजां जागोन बेखौ थाबैनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन नैबे डिसक्रिपसनाव होखानाय इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय इउटुब चेनेलनि मुङानो जाहैदों जि स्वर्गियारि आर्ट बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखा मानोना थाबैनो साननैसोनि गेजेरावनो नैबे कमेडि मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन एक्टरा मोसानायाव एसे खस्थ' मोनदों रोङा जादों खनले लाफिनबाय थानांगौ जादों नै बिथाङा जोंहा फोरोंदों करिय'ग्राफार बिथाङा बारि खनानि मोगासं आंनि खोथाखौ खोनासं बारि खनानि मोगासं आंनि खोथाखौ खोनासं हां थोनो मोनलायलाङो गोसो बिथाङा मोसानायाव एसे गोथां नालाय थालांबाय थानो नागिरदों एक्टरनि मोसानाया फोरोंबाबो बिथाङा बुख्रुबनाय दम होनाय सिख्रेबनाय होसोनाय बेफोरावबा समायो बिनि पारफरमेन्सखौ मोजां नुनो मोनो अब्लाबो नाजागासिनो बिथाङा मोजां पारफरमेन्स होनो थाखाय मोजांखौ नुनो मोनगोन ayo बेखौ मा लानांगौ चिग्रा
बारि खनानि मोगासं आंनि खोथाखौ खोनासं बारि खनानि मोगासं जागोन ना जाया नै जोंहा बिथाङा दारि कमेडि मिउजिक भिडिअनि गाहाय एक्टर फावखुंगुर माबायदि मोनदों नोंथाङा जोबोद मोजां मोनदों मोनदों खिन्थु एसे कठिन जादों मोसानायफोराव आदसा जेबो नङा मोजां खामानिखौ आसा थाबाय जागोन आसा नाजाथाब खालामनांगौ। एकदम बोलो होथार नङा होमबा जागोन। कमेडिसो नालाय औ। नङा होमबा मथा मथि आधा थांबाय आदा थांबाय थाबैनो नुगोन होननानै आसा खालामो आधा थाबाय थाबैनो नुगोन माबा मोनसे बारि फैदों खनानि मोगासं आंनि खोथाखौ खोनासं बारि खनानि आथिङानो स्टेपआव सोलायबाय बियो खोथाखौ खोनासं बिथिङा फार्स्ट थानानै थानाया जाफिननानै सिथिं हरगोन बे आथिं थांगोन हा बारि खनानि मोगासं गावगाया बेसेबां बावबाय दिनैबो नोंनि थाखाय मिनि खबर लाबाय दे जागोन दे आं सिगाङाव मोसानो हानांगोन बारि खनानि थांगासिनो हनै आंनि खोथाखौ लांखायो बारि खनानि मोगासं आखिनिखौ हरदो खोनासं हां थोनो गिदिंदो लोगो लोगो गोसोखाङोब्ला बेयो जाया आंनिया प्लिज बिलाय नोंनिया आं हागलायलाङा गोसो जायाखैना दे बारि खनानि मोगासं आंनि खोथाखौ खोनासं बारि खनानि मोगासं आंनि खोथाखौ खोनासं हां थोनो मोनलायलाङो गोसोखाङोब्ला गोसोखौ लोब मोनलायलाङो लामा दथानि बाथ्राखौ सानोब्ला कमेडि मिउजिक भिडिअआ नायनो जोबोद मोजां जागोन मिनिथावना जागोन आसा खालामो बयबो नायगोन नोंथांमोना सासे जाम्बा सेंग्रानाव बिदि गोसोथोनाय रमान्टिक भाबा थायो बेखौ बेरखांहोदों बे भिडिअनि गेजेरजों बेखायनो नोंथांमोना नायथार One, two, three, four. गारि खानाय आंनि जाबाय दे गोसो थोनायाव